मा लोगो हमनो? औ लोगो हमगौमोन थर'। नोंखौ नुयिया एसेबां गोबाव जाबाय। खेबसे लोगो हमदे जोंनिया सना। हा मालाथो लोगो हमनो सानदों? हागौबा दिनैनो फै आरो। दिनै थाङा दे गाबोन थांगोन। नंगौना? दे होमबा गाबोन लोगो हमथारगोन। दे होमबालाय दा दोनथ'नि दे। दा आब'आ फैगोन आरो बबा फैनो हागोन। दे होमबालाय। दे। मोस्रोम। मायो मा जाखो? मा मोखां सोमसोम? ओइ मोस्रोम, सनाथि आगैना मालाय किडनि गाज्रि जादों नोसो। मा? किडनि गाज्रि जादों? होमबालाय दालाय मा जागोन? हामलानो? बेनोथ' जादों र'। दा किडनिखौ सोलायनांगोन बेनिखौ। जुदि किडनिखौ सोलायनो हायाबा बियो माने हामनाय नङा आरो। मा? हामनाय नङा? होमबा मा? बियो थैगोन नामा किडनिखौ सोलायनो हायाबा? जुदि बिनि किडनिखौ सोलायनो हायाबा थैगोनथ' आरो। गसाइ मा लोंनायनि मा जानानै किडनि गाज्रि जाखो बिनियालाय बे सिख्ला समावनो? आं खोनानानै बोरैबासो मोनसोबायलै। दाथ' किडनि मोनसे सोलायनो नांगौबा खम लाख फैसा नांगोन आब'। औथ' आरो नांगोनथ' र'। आयु होमबालाय दा मा जागोन? अबाव एसेबां फैसा बुरजा मोनगोन? माबा गुमिया फैसा जगार खालामदोंना खालामाखैनो अनजालु गुमिया? खालामगोनसै मायाबा खबरखौनो लानो नागिरानो। आरो बेसेरा सनाथि आगैया लिंबाय थायोनो आदाखौ खेबसे नायगौमोन होननानै। ओमफ्राय फैनोनो थाङानो लिंबाबो खालि सोलाबाल' बुंबाय थायोनो। माने सुथि गैयाल' बुंबाय थायोनो। बे अनजालु गुमिया एसेबांथ' बिदिथारना एसेबां बिदि जालांबाय बान्दोरा। सैमाया मोख्राया बिगुमैयाबो रागा जोङोलै आङो। मा बियो सासेल' बिनानावखौनो बेफोरबायदि खालामो आरो। लाइमोन आब'मोनखौथ' सैखाया। बे बिनानावखौबो सै जाबाय आरो बियो। सोर हिनजावखौ मोननायनि एसेबां फाग्ला जालांबाय बियो, एसेबां सोलायलांबाय बियो फाग्लाया। बेनोथ' से बिदि खालामथारो होनबा? माबा लाइमोन आब'आ आंखौ गाबै फन खालामदोंमोन बासा आं जा दुखु मोनखादों। दुखु मोनगोनथ' आरो सिख्ला बैसोआनो बेफोरबायदि जाबाय। एसे बुरैबाबो बेलेग बाथ्रामोन उना खानानो। आरो मा मोजां मानसिफोरनियासो बेफोरबायदि बेमार जायो आब'। एसेबां दुनियाव गाज्रि मानसि दङ बिसोरनो माथो जायानो। एसेबां मोजां मानसिफोरनासो मानो जायो? गाज्रिफोरनियाबो जायो सोरनियाबा। थेवब्लाबो मोजां मानसिफोरखौसो बांद्राय नुयो आङो बेफोरबायदि बेमार आजार जानाय। दा भगबानासो मिथिसिगौ आरो। दा भगबानालाय मोनथिनायालाय मोनथिगौ। दा आब'खौ बोरै फाहामगोन उना खानानै अबाव एसेबां फैसा मोनगोन? जोंनियाबोथ' दा बारा फैसा गैया आरो खजानाखौबो फाननो लायाखै। जोंफोरहाय हरबाबो लाखसेबा लाखनैल'सो हरनो हागोन। बेनि अनगा बुरजाथ' हरनो हानाय नङा। दाथ' जोंनोबो फैसा नांगौ। न'आबो बायना दङ बांग्रिं फैनानै दा न'खौबो फाहामनांगौ। औ दा न'आबो खावसेयानो बायना दङ जोंहा। खम फैसा थांखागोन। जोंथ' एसेबां 20 लाख 30 लाख गाहाम फैसा होनो हानाय नङा। हरबाबो हाइस लाखसेबा लाखनैखौनो हरनांसिगोन आरो। फोजोंसार हाबाया आंखौलाय माथो मैयानिफ्रायनो मोजाङै माथो होआखै। आरो गथ'आ ओंखामबो जायाखै मैयानिफ्रायनो। एसेबां ओंखाम जानो लेंबाबो माथो ओंखामखौनो जाया। आंनि खजाना खावनायखौ बियो मोनथिथारबाय खोनालै। बिनिखायनो बियो आंखौ रागावनो माथोबो होआखै ओंखामबो जायाखै। बोरै जादों आं सिंग्रा बानायनाया? गोथाव जादोंना? औ गोथाव जासाबदों। आं रोंखागौलै। ओइ गांजेमा गोसोमबानि आयं, नोंसा आदाया सिंग्रा जादोंना जायाखै? जादों। ओमफ्राय ओंखाम खुरना दोननायखौ जादोंना जायाखै? जायाखै ओंखामखौ मैयानिफ्रायनो जायाखै माथो। मा जादों आदाया मानो जायाखै ओंखामखौलाय? नोंसा नोमबाजै बिबारि मोना आंखौ लागायना होलायबाय नालाय बेनिखायनो आंखौ गाज्रि मोननानै जायाखै आरो। मा? बिबारि बाजै मोना दाबो नोंखौ सिखाव होनानै लागायना होबाय थायो नामा आदानो? औलै आइ, आबा फोजोंसारा आंखौ सिखाव नङा होननानै मोनथिखागौ। थेवब्लाबो दा नोंसा नोमबाजै बिबारि मोना आंखौ सानफ्रोमबो सिखाव होननानै लागायना होबाय थायो। बिदि सिखाव होननानै लागायना होबाय थाबा आरो अबाव? दा आरो नोंसा आदायाबो नोंखौ सानना लायो आरो आंखौनो सिखाव सानबाय थायो दा। आं दुखु मोनोलै। आबा फोजोंसारा बिसोरखौसो फोथायो, मालायफोरखौसो फोथायो, थेवब्लाबो गावनि बिमाखौ फोथाया बियो। आदाया एसेबां सोलायलांबाय। आं मोनथिगौ आइ, नोङो सिखाव नङा होननानै, नोङो सिखाव खावनो हाया होननानै। नाथाय आदाया मानो फोथाया? गावनि बिमाखौ फोथायालासेनो बिसोरनि बाथ्राखौसो फोथायबाय दं बियो। आंलाय मोनजायाखैना ना मोनलोङाखैयानो मालायनि बेफोरबायदि खजाना मोननायखौ खावहैनो आइ, नङा होमबा? औथ' आरो आं बिबारि बाजैमोनखौ बेफोरबायदि सानथाराखैमोनलै। खजानाखौ लाखिनानै मालाय अन्थाइ सोना दोनदोंनो नोंनि बेगाव बिदिसो दाखालायो।
नुदों मा बायदि लागायना होथारो बिसोरो लाजियाबो खोना मालाय बिमानि फिसाखौ बेफोरबायदि लागायना होनो गादावरि आयंआ आंनिबा गादावरि आयंआ खावथादों सनाखौ नङाबा बिबारि बाजैमोन नालाय मानो ओरैनो बुंलाबायनो आरो लैथोसै आब' नोङो दा गावनि बिमाखाय फोथायाखै आरोना सिखावबाबो सिखावखौ नुवाखै मा बासिथार बाला आबा नोङो मानो ओंखाम जायाखै ओंखाम जाया आङो उखैयाखै मा जाया बेलाय मा जाया नोङो ओंखाम जायालासिनो बोरै थांना थागोन ओंखाम जा मा गथ' गोरलै रखम दिन्थिबाय थादों नोङो आबा ओंखाम जा एसेबाबो जा औ आदा नोङो मा मालायनि बाथ्रा खोनासंनानै बेफोरबायदि ओंखाम जायालासिनो थागोन आरो आइखौ बेफोरबायदि सेया खालामबाय थासिगोन आरो नोङो आङो रावखौबो सेया खालामाखै आंहा ओंखाम उखैयाखै नालाय आंहा ओंखाम जायाखै हा नोंसोरा ओंखाम उखैदों नोंसोरा जा आंखौलाय मानोथ' नांबाय दं ओइ आबा नोंनो बिबारि बिहामजोमोना आरो बाथ्रा लगायना होलायबायना मा नोंसोर सानफ्रोमबो बिबारिमोनखौल' गाज्रि नुयो नामा आरो आयै मोनसे बाथ्रा नोङो दा हागौबा बिसोरनियाव निमाहासो बिनांगौमोन मा होनदों आदा नोङो आइयालाय मा दाय मावनानै बिसोरनियाव निमाहा बिनांगौ जाखो आइनाव नोङो सोंबानो जाबाय मा दाय मावदोंमोन होननानै जेबो दाय मावाखै आङो मिथिबाय आं सिखाव नङा मिथिबाय बै मोस्रोमनिया गोरोन्थि जादों आं जेबो सिखाव खावाखै बिसोरनियाव आंलाय न'आव मोनजाखैयानो ना मोनलोङाखैयानो बिसोरनियाव खोजाना खावहैनो नोंसो मिथिसिगौ आरो आयै नोंबा मानो खोजानाखौ खावहैनायमोन बिसोरनियाव आदा बाह आदा बाह नोङो मालाय सिख्लाखौसो फोथायदोंना आरो मैया दाख्लैल'सो लोगो मोनदों बिसोरखौ मैया दाखालिसो लोगो मोननाय सिख्लाफोरनि बाथ्राखौनो नोङो फोथायगोन ओमफ्राय नोङो आइखौ फोथाया आरोना आं मिथिगौ आइया बिसोरनि खोजानाखौ खावदोंमोन होननानै बेनिखायसो आं बुंदों दाखालिफोर माथो नोङो आइखौ फोथायदोंमोनलै दा मानो नोङो फोथाया जाबाय आइखौ मानो सिखाव हमग्रा जाबाय मानो होनबा आङो बाथ्राफोरखौ मोजाङै मिथियाखैमोन मैयानिफ्रायसो मिथिदों आं आदा आइया सिखाव नङा मिथिबायना जानो हागौ बिबारि बाजिखौ आइया सिगाङै एक्सेप्ट खालायाखैमोन जानो हागौ जों आइया गोरिब मानसिफोरखौ सैया थेवब्लाबो बेफोरबायदि सिखाव खावा मिथिबाय आइया एसेबांबो गाज्रि नङा मिथिबायना आदा खाथो दे मालाय बिबारि बिहामजोमोना गियानिथारना मोजांथार आं आरो गाज्रिथार आंनो पापि आंनो सुनि आंनो गाज्रि आंनो पापिलै सिखाव आङो सिखाव पापि आङो सिखावखा लैथोस्रि नोंबो आंखौ सिखाव होनना साननो हासिगोन दिनैनिफ्राय आयै नों सिखाव नङा आं मिथिगौ बै मोस्रोममोनानो खानि जादोंमोन खोना नोंखौ सिखाव बुंनो फैदों बिसोरो लाजाबो खोना आंनो गाज्रि आंनो पापि आंनो सिखाव आयु रुखरा बोरै एक्टिं खालामनो हाथारगौहाय गादावरि आयंआबो नुदों नोंसा नोंदाया बिबारि बाजैखौ खथ'क अनखायो दानिफ्रायनो बेफोरबायदि आरो उनावबा मा खालामगोन जोंफोरखौ आयु हाबाब गिनायसो मोनसोबायलै आङो देनाङै बुरैथारबाथ' माथो आंखौ नायफिननायानो नङा बिबारि बिहामजोआ आंखौ खम गाज्रि लगायना होबाय थागोन ना बिबारि बिहामजोआ गाज्रि लगायाबाबो बै मोस्रोमानो लगायना होबाय थागोन आंखौ आयं गादावरि बिसोरो एसेबांबो बेफोरबायदि नङा दे नों खोब मिथिगौ दे बिसोरखौ आरो मोनसे बाथ्रा गांजेमा गोसोम रानि नोङो बिसोरखौ मानो एसेबां सापर्ट खालामो थां नङाबा नोङो बिसोरनि न'आवनो थां रुवाथि थाहैदो जोंहानि न'आव थानांला नोङो हा नोंनि मा जायो बिसोरो हो आरो नोङो जोंहानो खामानि मावनानै जायोना ना बिसोरनि न'आव खामानि मावनानै जायो खालि बिसोरनि माबा मोनसे बाथ्रा बुंबाथाय बिबारि बाजिया बेफोरबायदि नङा मोस्रोम बाजिया बेफोरबायदि नङा बिदिल' बुंथारो औहाय बे गांजेमा गोसोमाबो जोंहानो थामारो जोंहानो खामानि मावनानै जायो आरो जोंखौनो बेफोरबायदि उल्था बाथ्रा बुङो आयै बेखौ जोंहा लाखिलालै जोंहा गुबुन रुवाथि लाबोसिगोन बेखौ नांला दे बोरैबा थारसिगोन बेफोरबायदि नङामोनथ' दा बोरैबा जालांथारबाय गाबोननिफ्राय आङो आब'खौ नागिरनो होगोन र' दाखालि बुंदोंमोनलै बिसोरनिथिंजाय रुवाथि दं होननानै नांला जोंनियानो जायो जोंफोरखौनो आरो उल्था थै नङा गावखौनो मा सानना लायो बियो बिसोरबो साननो हानाय मेलेम गैया नामा बिनिया थारमाने बिनि मथेबा नों सिखाव आयै नोंखौ सिखाव सानो बिबो बिसोरजोंसो लोगो जायो मिथिगौना बिबारिमोनजोंसो थां नंगौ बाथ्रा बुंबाथाय लाजि मोनो हा मेजेरनाय मोनो जोंनि सिगाङाव मोगोर मोसके आसु दिन्थिनाङा मिथिबाय रुवाथि नालाय रुवाथि रखम थानांगौ नोंनि थाखायनो बेफोरबायदि बांद्राय लाइ मोनो आयै मिथिगौना नोंनो बांद्राय अनना दिन्थियो गांजेमा गोसोम रानि आयं दा मोनबाय आयै खोब फिसाजो रखम अनग्राया दालाय माथो नोंजों लोगो जानो गारै बिसोरजोंसो लोगो जाबाय थायो बिबारि बाजिमोनजोंसो आं दिनैसो
जोबोद दुखु मोनबायलै लोगोसे आब' आरो गादावरि आयंआ आंखौ एसेबां गाज्रि बुंथारदों आरो आंखौ दिनै बिसोर रुवाथिबो होनलायदों आरो मालाय गुबुन रुवाथि नागिरसिगोननो आंखौ लाखिलानो आं जोबोद दुखु मोनथारदोंलै आङो नोंसोरनि नोजोराव एसेबांथ' गाज्रि जाबायना आंखौ होखालायनो ओंखारबाय नोंसोरो आंलाय माथ्र बुंदोंल'सो बिबारि बाजैमोना बेफोरबायदि नङा होननानै बिसोर बेफोरबायदि नंखायानोना आं बेनिखायसो बुंदों लायो बिबारि बाजैमोना एसेबां गाज्रि नंमाराथ' गाज्रिया नोंसोरसो गादावरि आयंआ एसेबां गाज्रि गावगायानो सिखाव खावबा खावनानै मालायखौ उल्टां फाल्टां बुंबाय थादों जागोन दे थाला आङो नोंसोरो आंखौ लाखिलाबा आंबो थांला गाबोन समफोरनो नोंसोरखौ नागारनानै थांसै थाला आङो नोंसोरखौ असे बिमा आरो असे बिब' रोखोम सानना लायोमोन नाथाय नोंसोरो आंखौ दिनै बेफोरबायदि रुवाथि माबाथि होननानै रायदों आरोथ' आरो आंखौ मालाय लाखिलाबोनो आं सानथाराखैमोन नोंसोरखौ बेफोरबायदि बुंगोन होननानै